26 Asrambari constituency te 27 Kolonpur constituency ni bising khobjak amchani Khoroknwi tipramuthana hamjanai adong thana salkisa sakang langma arimani langma arimani Nukhungo thangi chubachu khalakya titi edc hapangni em boromgunang Kamal Kalai blogi thangi manjagikya 29 Krishnapur block committee ni working president Ashok Debrma tipramuthani Sengkrakrogni Debrma Bijoy Debrma khobai kubun adongro जों दिनै फाइमानि और सिराम खरा बिसो चिनि ताकु दिनेश चिनि 11 महारनिपुर एडीसी कॉन्स्टिट्यूएंसी नि बखरबसा वारियर अनि इलेक्शन नि जराव हपुं सापुं थुयेगे ब सामुं ताङै आनो काप्लाइ खे रहनायनि बिसिङो चिनि ताकु दिनेश बखरबसा चिनि वारियर सन बिसिङो एके ताइ खरबसा उसकांगो बनि बुमा थांनाय 13 तारिख आइसुगो ओ हायनं लांमा सासो लांखा बरफ मा यागारि थांगा जों यागारि थांगा के जों दिनै फाइ आ दिननो फाइमानि फियाबा आप्रो कास्टराव खाइबे गानो जों फाइलिया उलफान फाइलाइसिन नै दिनै फाइलायका जे जों सुकमानि बनो फाइनाय शुक्रबार मानि सामं आ सामंआव सुथुन ओहाय केन जों हामजागलाय दंलाय जे सुकमानि जों किसा मासा सुबालाय हायनि फाइमानि के बिनि फला खाखसांमा मानथों नुखुंगो खरो बहायनो आमारि मानथों ताइ खरसा ताकु असिनि दे बर्मा सिनि बेलाय केन वारियो बखे कल्याणपुर ब्लक सिनि ताकु दिने सिगे आसारामबारि ब्लक थांगा माने कन्स्टिट्यूएंसी एके दावसिनि दे बर्मा ब बहायनो ब ततै बसे चाकरा जेल रबो चबजाखा अब हायङै थांनाय ब बहायनो 13 तारिख नि ना 13 तारिख नि और 14 तारिख आतम सानो ब स्ट्रोक ओङै बनि ब हायनो लांमा आरिका बरबो जों जे मानसा जों सुबालाय बानके ओ जरा जायाव जे जों सुकमानि बनाव सुबालाय बिनि नुखुंनि लगे बरनि लगे जों सब समय दंनाय ओ कगनो जों जतनन्दो थांजाखे दंनाय आसं हामबाय